जों फायो बसकां फायनाय साल जों कम्पानि केम्पास खुलिनायनि बागै जों सावराय दंबो ओंखायनो जों जे दुइटा स्कुल नायमानि आजागारावबो जोंनि स्पेस दंखायनो जों क्लास 1 बाय 2 ताक्लायनि सिमिनो कम्पानि केम्पास 50 स्टुडेन्टनि बागै जों स्टार्टिं खायनाय तानिखे जोंनि तिब्रासानि बिसिङाव मैक्सिमाम नताबो इंलिश मीडियम फरायनायनि बागै सागथारलाय दङ जोंनि बांला मीडियम स्टुडेन्ट हकताबो दिनै दिन कमेवै थाङो प्लास जोंनि ADC नि स्कुलनि कन्डिसन ताबाव जों जेसे गाहाम खायनायनि नायफोरनो नैनि स्टुडेन्ट गरै आजागा टीचिं स्टाफ जों साफिसियेन्ट रयमेया हानिबाङै जे जागा जों खायनाय आजागा गाहाम खायनाय तानिखे स्कुलनि संख्याबो बिलाय बांबाय थांखा नों कायसा पन्चायत कायसा ADC भिलेजाव 5टा 6टा 7टा अमाहाय जोंनि प्राइमारि स्कुल दं ओंखायनो जों फोरोंनानैबो खस्थ' नांखा प्लास नैनि एक्सपेन्डिचारबो बिलाय थाङो नैनि स्टाफ रगनो हायनो एलकेट खायनायनि पोस्टिं रनानै अनेक समस्या फाय थाङो हानिबाङै जों एटलिस्ट कायसा जुनो कायसा स्कुल गाहाम मडेल खालायो टिचारानि बागै जोंनि ADC हाफां जोंनि बुबाग्रानि सरकार बुंबाय जों ताबाव आगावै दङ बे उनकतिनि फार्स्ट कम्पानि एनेक्स केम्पास जों आरो खुलगनाय हयतो अ स्कुल खुलगजानाय हयतो ते गायसाव खुलगजानाय जों एक्जिस्टिं बिल्डिं दं नाय दङ रुम दं साफिसियेन्ट माहांके ताबोंनो उइदिन दिस मान्थ जों एडभार्टाइजमेन्ट दङै एडमिशन नाय 50 स्टुडेन्टनि बागै